नोंथांमोनाथ' बे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुखाबाय थ' नोंथांमोननिसिम आं मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैदो थ' गासै भिडिअखौ जोबजासिम नायाबा जेबो बुजिनाय नङा आरो बांसिनानो बे भिडिअखौ नुखादों थेवब्लाबो भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय थ' नोंथांमोनाथ' बे थाम्बनेलाव नुना मिथिखादों मा भिडिअ थ' बेनि सायावनो नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ लानानै फैदो बे भिडिअखौ नायना लाबानो जाबाय थ' बिदिब्ला नायदो। खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि फेसबुक पेजाव बयखौबो बरायबाय जाय आंनि भिडिअखौहाय फेसबुक बा इउटुबावहाय 2 मिनिटनि बारा आपल'ड होनानै लादों हगारनानै लादों नोंथांमोनहा अननानै भिडिअखौ दाननानै ला नोंथांमोनाथ' बयबो मिथिखायो मोनसे भिडिअ लाबोनांगौबा बेसेबां खस्थ' जायो बेनिखायनो नोंथांमोनहा नोंसिनि चेनेल आरो नोंसिनि पेजाव जेबो प्रब्लेम जायालासे नोंथांमोनहा भिडिअखौ दाननानै लायो आङो बेखौ नोंथांमोनखौ गुरैयै आंनि गोसो गोरबोजों खावलायहरबाय आरो नोंथांमोनहा बुंहरसेयावबो जाय साफा सानैया आंनि फुल भिडिअ हगारना लादों बिसोरो मानियाबा आङो माने कपिराइट स्ट्राइक हरनाय जागोन अन्नानैहाय नोंथांमोनहा बेफोरबायदि प्रब्लेम जायैनि सिगां भिडिअखौ दाननानै ला आङो माने 1 मिनिट 2 मिनिटनि भिडिअ हगारनायखौ आङो जेबो बुंनो थाङाखै जाय फुल भिडिअ होनानै लादों अन्नानै नोंथांमोननाव जेबो प्रब्लेम जायालासे नोंथांमोनहा दाननानै लायो आं बेसेबां खस्थ' जायो बेनिखायनो नोंथांमोनहा नोंसिनि चेनेल आरो नोंसिनि पेजाव जेबो प्रब्लेम जायालासे नोंथांमोनहा भिडिअखौ दाननानै लायो आङो बेखौ नोंथांमोनखौ गुरैयै आंनि गोसो गोरबोजों खावलायहरबाय आरो नोंथांमोनहा बुंहरसेयावबो जाय साफा सानैया आंनि फुल भिडिअ हगारना लादों बिसोरो मानियाबा आङो माने कपिराइट स्ट्राइक हरनाय जागोन अन्नानैहाय नोंथांमोनहा बेफोरबायदि प्रब्लेम जायैनि सिगां भिडिअखौ दाननानै ला आङो माने 1 मिनिट 2 मिनिटनि भिडिअ हगारनायखौ आङो जेबो बुंनो थाङाखै जाय फुल भिडिअ होनानै लादों अन्नानै नोंथांमोननाव जेबो प्रब्लेम जायालासे नोंथांमोनहा दाननानै लायो आं बेखौनो गुरैयै खावलायहरनाय जाबाय खुलुमबाय। नोंथांमोनाथ' नुखाबायानो बे भिडिअखौहाय आं बेखौनो आपडेट भिडिअ लानानै फैबाय आरो बांसिनानो बे भिडिअखौ नुखादोंमोन आरो जायफोरा नुवाखै बे आंनि इउटुबनि गेजेरजों नुबाय आरोना लोगोफोर आं बेखौनो जास्ट ओरैनो आपडेट लानानै फैबाय आरो जायफोरनो बे ब्लेक स्क्रिनफोरखौ नांगौ जायफोरा इउटुबाव भिडिअ खालामो फेसबुकाव भिडिअ खालामो नोंथांमोना लानो हागोन बे डिसक्रिपसनाव लिंक होनानै गासैबो थां आरो अनलाइनबो खालामनो हागोन आरो बे भिउ प्रडाक्टखौ नोंथांमोना क्लिक खालामबाबो नोंथांमोना अनलाइन खालामनो हागोन आरोना थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि आपडेट भिडिअ बेखिनिसै बाय लोगोफोर।